ओरैबायदि मोनसे गेदेर बाथ्रा खोनानो मोनदों आरो जायफोर मानसिफोरनि सायाव बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जादोंना बैसोर मानसिफोरनि नेमखौ दा समसिमहालागै मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय बैसोर मानसिफोरखौ मिथिनो थाखाय नाजागासिनो दङ दासिमबो। बेनि सिगाङावहाय नोंथांमोना 2 बोसोर सिगां मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जालांदोंमोन। बे कल रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंना लाग्रो। बे कल रेकर्डिंखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोना गुबै जाथायखौ दै। ओमफ्राय बे भिडिअ'आ ओइदिनखालि जेनिफारा मनिसनि एक्स मोननो, होमबा टमिया सोरांजों दङमोननो। ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनिसजों टमिजों। बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा। ओमफ्राय जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय माबाजों मनिसजों गारलायबायनो। ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो, सोरांजों टमिजोंबो गारलायबायनो। बिदि जादोंनो। गावसिनि कालचारनि मानसिफ्रानो सोरबा हरखुमालायनानै बिदि जादोंनो। ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो। ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो। कन्ट्राक्टारनो फानखायोमोननो गेमस्रिया। ओमफ्राय बेवहायनो लावदुमखौ बिदि लोगो मोनदोंनो। आरो मिथिंगा मोनाबो बिदिनो। हेलेनाना ओंखारनोल' बाखिसै। बै समाव बै मानसिया बे कल रेकर्डिंनि थाखायनो निमाहाबो बिनांगौ जानानै फैदोंमोन आरो बे मेटारा जोबनानै थांबाय। नाथाय बे मेटारजों रिलेटेड गोनां फंनैसो बाथ्राखौ लानानैसो आं नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों फैदों दै। बै 2-3सो बर' कालचार लाइननि हिर'इन्सफोरा देहा फालांगियारि खालामनाय हाबाफारियाव मेन रल माने लिडारनो, नाथाय बिसोरो सोर दासिमबो हमनो हायाखै। नाथाय बांद्राय सम नांनाय नंला। खोनानो मोननाय बायदिब्ला 2 बर' सेंग्राया हरसेनि थाखाय मोनसे रुमाव कन्ट्रेक्ट लांदोंमोन आरो बै 2 सेंग्राया बेनि देहाजों हरसे इन्जयमेन्ट लाखांनायनि उनावहाय बेनो रांखौबो हराखैमोन। एग्रिमेन्टआ जादोंमोन 30,000 आव। मिथिनो मोननाय बायदिबा दै। नाथाय बै हिर'इना सोर दिनैसिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बेखिनियालागै जुदि मिथिबायब्ला बांद्राय गोबाव सम नांनाय नङा होननानै आं सानो। लोगोसे मस्ट इन्टारेस्टिं मोनसे बाथ्राया मा, 1 लाख राङाव गावनि देहाखौ फानदों। लोगोसे थाइलेण्ड ट्रिप खालामनाय खौरांबो मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे मानसिया सोर? फैबाय थानाय समाव जानो हागौ बैसोर मानसि नोंथांमोननि सेराव गासै रायजो राजाफोरनि सेराव लाबोनो हागोन बा सिनायथि होनो हागोनखौ आसा खालामनानै दा समसिमहालागै दङ, नाजागासिनोबो दङ। आरो बैसोर 2-3सो जायफोर जोंनि देरफुनाय बर' हिन्जावसाफोरखौ गोबां गाज्रि खालामबाय बे देहा फालांगियारि लाइनाव लानानै। मस्ट मोनसे गेदेर एग्जाम्पल महरै जोंनि NDB ब्रादार्सफोरा गुवाहाटियाव थांनाय समाव जिथु हमनाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ। आरो बैसोर गथ'फोरखौबो जुदि जों मोजाङै जुदि स्ट्रंलि सेबनायमोनब्ला जानो हागौ बिसोरो खोन्थानांगौ बाध्य जागौमोन। बिसोरनि खर'आव सोर जनानै दं बे हाबाफारिनि लाइनाव। हारि फोसाबनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं। मोजां खामानि मावनो थाखाय बयबो जाय जेरै हागौ मावबानो जाबाय, जेबो बादा गैया। आरो मोनसे वार्निं बे भिडिअनि गेजेरजोंनो बैसोर 2-3सो बर' कालचार लाइननि हिर'इनफोरनिसिम नोंथांमोना खारग'नाय नङा। रायजो राजाफोरनि सिगाङाव फिननाय होनांगोन। रायजो राजाफोरनि सोंथिनि फिननाय होनो हानांगोन जेब्लानोखि जों नोंसोरखौ उइथ प्रुफ हमनो हामारोब्ला। फोरमान गैयिनि थाखाय दा समाव सिरियै दंथ'यो। गोबां बर' हिन्जावसाफोर नोंसोरो गाज्रि खालामबाय दै बे देहा फालांगियारि मावनाय हाबाफारियाव। बिसोरो मा खालामो, देरफुनाय बर' हिन्जावसाफोरखौ कालचार लाइननि नामाव लानानै देहा फालांगियारि लामासिम बिसोर कनभार्ट खालामहरो। बिनिफ्राय बैफोर गथ'फोरखौ बिसोर मा खालामो, पार नाइट 10 to 20,000 नि गेजेराव निलामाव होयो।
बे खामानियाव बिनिफ्राय बैसोरो बैफोर गथ'फोरनिफ्राय बिसोरो कमिसन जायो। कमिसन जानोबो हागौ माखासेखौ जों नुबोदों गोबां लाक्जारि स्टाइल देखायबोदोंना सानैसोआ बिराद लाक्जारि स्टाइलाव देखायबोदों नाथाय बिसोरनि बेकग्राउन्डखौ नायबा जेबो गैया बिराद लाक्जारि स्टाइल देखायो थाखा फैसानि गाननाय जोमनायनिफ्राय बिराद लाक्जारि स्टाइल देखायग्रा नुबोदों जों सानैसो नाथाय बुङा जों सं दानगासिनो दङ लाक्जारि स्टाइल बिनि लुक्स बिनि ड्रेसिं स्टाइलफोरखौ नायबानो बिनि केरेक्टारा मा बिनि फेशना मा बिनि आन्दोनि स्वभावा मा जोङो हमदांनो हायो दै जुदि गोसो होनानै जुदि नोङो साननो हायोब्ला बैसोर मानसिफोरखौ जोङो जेरैखि जायाबाबो जोङो हमनांगोन बैसोरखौ जुदि जोङो हमनो हायाब्ला इयुन जोलैयाव देरफुनाय जिथु हिनजावसा गथ'फोर आरो बेखौ जों चान्स होनो हाया मालाबाबो गावसोरनि देलायनायनि थाखाय गावसोरनि लाक्जारि लाइफ देखायनो थाखाय निजिनि देहाखौनो निजिनि सोलेरखौनो रांजों रुजुनानै निलामाव होनानै बेपार फालांगि मावबोनाय जायफोर बै साथाम साब्रै लिडार्सफोर जायनि जाहोनावनो गोबां बर' हिनजावसा गथ'फ्रा दिनैयो नस्थ' जाबाय बैसोर लिडार्सफोरा खारग'आ दै नोंसोर खारग'आ जिमानानो देखाय नोंसोर ससियेल मिडियानि गेजेरजों लाक्जारि स्टाइल जिमानानो मोजां एडभाइस हो नोंसोरो भिडिअसनि गेजेरजों जेबो मुलाम्फा गैया नोंसोरनि गियाना मोनसेल' निजिनि बेनिफिट्सनि थाखाय निजिनि पकेट्स मानिनि थाखाय निजिनि पार्सनेल प्रपार्टिनि थाखाय निजिनि माने पार्सनेलिटिनि थाखाय नोंसोरो रावखौबो सिनाया मिथिबाय नोंसोरनो जास्ट नांगौ रां लुक्स पार्सनेलिटि देखायनो हानाय दिन्थिनो हाब्लानो जायो नोंसोर मिथिबाय नोंसोर खारग'आ थाइलेण्डहालागै फानहैयो देहा 1 लाख रां लानानै मिथिगौ पार नाइट 30-40-50,000 बिसोरो लायो खोनानाय बायदिब्ला आरो मानास नेशनेल पार्कनि जेसेबांखिनि लड्स दं फार्स्ट अफ अल बे लड्सफोराव जायफोरनि सायाव सासपेक्ट जादों बैसोरनि मुङा जुदि बेवहाय एन्ट्रि दंबा आप टु 8 इयार्सनि एन्ट्रिखौ बेवहाय जोङो कालेक्सन खालामनाय हाबाफारियाव आगान सुरसिगोन खारग'आ बिसोरो सासेबो खारग'आ मानो होनोब्ला दिनैनि समाव बैसोर मानसिखौ होबथानाया मस्ट इम्पर्टेन्ट बैसोर मानसिफोरखौ दिनैनि समाव जुदि जोङो होबथानो हायाब्ला इयुन जोलैया जोंनिया मा जागोन मिथिगौ ना बुंथ'ला आङो साधारन गोरोन्थिनि थाखाय बाय मिस्टेक माबा मोनसे गोरोन्थि जालांबाय गोरोन्थिसोमोन दै जानो नाजायाखैबो जानो हागौमोन मोनसे गोरोन्थिसोमोन जाफ्लांनाय गोरोन्थिबो जानो हागौ जाय गोरोन्थिनि थाखाय नोंसोरो दिनै बै मानसिखौ सेन्डालि माला गानहोबाय बै मानसिखौ नोंसोरो लिमिटनि बारगा साजाबो होबाय बेनो मोनसे थार बिजिरनाय नामा रायजोफोर रायजोफोर बर' समाजनि रायजोफोर बेयो मोनसे गुबै बिजिरनाय ना नाथाय मोनसे ओरैबायदि सम फैगोन जाय मानसिफोरा जोंनि बर' हिनजावसाफोरखौ फुस्लाय बुरखाय मबाइल होफ्लानानै दख'ना होफ्लानानै रां होफ्लानानै बै देहा फाननाय फालांगियारि हाबाफारियाव लांदों बैसोर मानसिफोरखौ जुदि थारैनो जुदि हमारनानै रायजोफोरनि सिगाङाव जुदि फोरमान होनो हायोब्ला रायजोफोर नोंसोर मा खालामगोन बिसोरखौ मा खालामगोन साधारन सिम्पुल गोरोन्थिनि थाखाय जुदि खानाय हाना होयोब्ला सेन्डाल माला गानहोब्ला नाथाय बैसोर मानसिफ्राथ' हाजार बर' सिख्ला लाइमोनफोरखौ गाज्रि खालामलांबाय बैसोर मानसिफोरखौ जुदि थारैनो हमनो हायोब्ला रायजोफोर नोंसोर मा खालामगोन नोंसोरो मा खालामगोन नायनि फैबाय थानाय समा फोरमान होगोन जाबायदि साजा होनांगौ जुदि होआब्ला दिगदारसो दङ बेवहायबो जेरैबायदि दाय बेबायदि साजा होनांगोन मिथिगौ आरो आङो मोनसे खावलायदो बे भिडिअनि गेजेरजों
बर' सेंग्रा लाइमोनफोरखौ नोंसोर मालै जाम्बा गोजा नामा? जाय हिन्जावसाया भाइराल जादों, जाय हिन्जावसानि नोंसोर स्वभाबखौ गाज्रि होनना मिथिखाबाय, बिनि केरेक्टारानो जेबो गैया, बे मानसिनि फट'स भिडिअसफोरखौ नोंसोर मा गावबा गावनि फेसबुक वालाव गावबा गावनि स्टेटासाव शेयार खालामना लानाय मा बेनिफिट दं? बेफोरबायदि मानसिखौ रेसपन्स खालामनालै ब्रादार्स, मिथिबाय? रेसपन्स खालामनाङा। बे मानसिनि क्वालिटिखौ मिथिखासेयावबो मानो एसेबां रेसपन्स खालामो नोंसोरो? रेसपन्स होनाङा सेंग्राफोर, रेसपन्स होनाङा दै, मिथिबाय? गावखौनो गाव जाम्बानि सिनायथि खालामना दाला, मिथिबाय? सनमान होनो सोलों। माबायदि मानसिखौ जोङो दिनै जोंनि समाजाव सनमान होनांगौ, माबायदि मानसिखौ जों सापर्ट होनांगौ, नोंथांमोना साननांगौ, मिथिगौ? ए आंगा मांगा फालतु स्टाइलनि मानसिफोरखौ सापर्ट होना जेबो मुलाम्फा गैया, मिथिबाय? आरो बेबायदि फालतु स्टाइलनि मानसिखौ सापर्ट होयोब्ला बिसोर आरो गोजौआव थांनानै मा खालामो मिथिबाय? आरो गुबुंलेसो खालामबावगोन, मिथिबाय? दाथ' बेबायदि जानानै दं। दा स्टेजआ जोंनि बर' समाजनि स्टेजआ, बर' लाइमोन समाजनि स्टेजआ दा समाव बेफोरबायदिनो जागासिनो दं। दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानो रायजोफोर। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, सापर्ट होलां। गोजोन्थों।